बेबायदि प्रभु जिसु दिनै नोंनि सिगाङाव गोबां मानसिफ्रा गाव गावनि भुल गोरोन्थिफोरखौ मावनायखौ नोंनि सिगाङाव रायथिबाय आरो गावखौ नोंनियाव गथायबाय इसोर आफा नोङो बिसोरखौ नाजावबाय ना फोथायनो इसोर आफा दिनैनिफ्राय दानिफ्राय बे व्यक्तिफ्रा दिनै गोदान जिबन लानानै आफा गोदान जात्रा खालामसिगोन नों फैनाय समसिम नों बिथांमोनखौ मदद खालामदो लोगोसे जों बिभिन्न बेमार आजारनि थाखाय आरज खालामबाय जायफ्रा दिनै टिबि बेमारजों आक्रान्त जादों केन्सारजों थैनांदों टिउमारजों थैनांदों अ जिसु आफा नोंनि बोसोना बुंदों बेसर बेगरजों समान फोथायनाय थायोब्ला नोङो मोनसे हादोरखौ दावथ्रोदहोनो हागोन नोंसोरजों दांजानाय जग्राफ्रा मोजां जागोन होननानै जिसु जोंहा फोथायबाय दिनै बेयाव गोबां मानसिफोरखौ हिलिं खालामबाय सोलोंबाय होननानै नोङो जिउनि सोखानाय मोदोमनि सोखानाय नोङो जोंनि गेजेराव लाबोनायनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों जिसु आफा इसोर नोंनिनो महिमा जागोन नोंनि मुङा दांखा जागोन आफा प्रभु नों बे गेदेर सोमोनांथाव खामानि मावनायनि थाखाय नोंखौ हामबाय होननानै बुङो जोङो नोंखौ प्रशंसा खालामगोन आफा इसोर बे समाव नोंनि गोथार जिउनि अभिषेकखौ होनायनि थाखाय नोंखौ हामबाय होननानै बिबाय नों जोंनि सासेल' बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै बिबाय आमेन प्रभु जिसु जायफ्रा दिनै बारे बारे सैताननि आन्जादाव जेनबाय थादोंमोन आफा दिनैनिफ्राय बिसोरनि जिबनाव देरहासार जिउनि होबाय बेनि थाखाय प्रभु जिसु हालेलुया Thank you. इसोरनि मुङै बोर होदों बिसोर फैनाय बोसोराव बोथोराव बिसोर गसंथानो हाथोंसै हालेलुया Praise God आरो बेबायदि धार राशिजों खस्थ' मोननाय मानसिफोरा धार राशिनिफ्राय बिसोर मुक्त होनो हाथोंसै आफा इसोर फिसिनायफ्राव बोर होदों बिसोर बारि बागान खेथि खालामनायफ्राव अजस्र उसित लज्जासे बोर होदों आत्मिक जिबायो निसा बुस्थु बाहायो परन्तु जिसु ख्रीष्ट आत्मिक जिबायोब्ला जातिनिफ्राय आत्मा मरफुले आत्मा जिसुनि थैजों खादों जेसेबां बिमाफ्रा मेगन मोदै होबाय गथ'नि थाखाय बिसोरनि मेगन मोदैखौ जिसु ख्रीष्ट नाजावबाय आरो जिसुनि थैनि बोलोजों सैतान मरफुले आत्माखौ खादों साफ्रोमनिबो मेगन मोदै होनाय बे आफानि नखरनिफ्राय खादों बे गथ'फोरनो नांगौनि अधिकारथियाव खादों जिसु Hallelujah, praise Jesus. Hallelujah. जों बयबो इसोरखौ बाख्नायनाय मेथाइ रोजाबदों आखाइ खबनानै इसोरखौ बाख्नायदों जों बयबो आखाइ खबनि मोसानानै इसोरखौ बाख्नायदों इसोरखौ रोजाबनानै इसोरखौ बाख्नायो हामबाय होनो जिसु हामबाय जिसु हामबाय होनो जिसु हामबाय होनो जिसु आंनि गोसोजों हामबाय होनो जिसु हामबाय होनो जिसु हामबाय होनो जिसु आंनि
제가 ada permission ini dia kamu baik bahaya. Ada yang ada permission kalau pada masuk join the ground ada permission itu finalize. Nanti saya pengen